खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अरुणोदय 3.0 नि गेजेरजों आइजोफोरनि एकाउन्ट 9,000 रां हाबदों जायफोरा रां मोननो हादों बिथांमोनहा खुसिजों रंजादों नाथाय जायफोरा रां मोननो हायाखै बिथांमोनहा दुखुजों गोबां खुद्रिदों कक्राझार तामुलपुर आरो आसामनि दाब दाब जायगायावनो अरुणोदय 3.0 नि गेजेरजों 9,000 रां मोनैखौ खुद्रिदों बेनि मादाव कक्राझाराव गोबां गोख्रोङै खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादों कक्राझाराव गोबां आइजोफ्रानो ओंखारबोनानै डिसिनि मावखुलिनि मोखाङाव खुद्रिदों सोरखारा होनोब्ला गासैनोबो हो आरो होआबा रावनोबो दाहो होननानै गोख्रोङै खुद्रियो बिथांमोना थांनाय डिसेम्बर दाननिफ्रायनो अरुणोदयनि रांखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथियो आरो बे खेबनि 9,000 रांखौबो मोननो हायाखै होननानै फोरमायथियो बिथांमोना फोरमायथियो दि जों गरिब दुखुथिया जोंनि नखराव गथ' गथाय दङ बेरामि दङ सोरखारनि बे रांजोंनो जोङो नखरखौ सालायो नाथाय गरिब दुखुथिया रान्दि हेन्डिकेप बेफोरनो होआलासे मोजां नखरनि सोद्रोमाफोरासो मोननो हादों होननानै फोरमायथियो सिगांनि समनिफ्रायनो जोङो अरुणोदयखौ मोनबोदोंमोन नाथाय डिसेम्बर दाननिफ्रायनो मोनाखै जानो हागौ जोंनि मुंखौ भिजिडिसि मेम्बार बा ब्लकनिया दानदों जानो हागौ जायनि थाखाय बे खेबावबो 9,000 रांखौ जों मोननो हायासै होननानै गोख्रोङै खुद्रियो कक्राझारनि डिसि अफिसाव बेंखन फैनायाव अफिसारानो खारखुमादों होननानैबो फोरमायथियो बेबायदिनो कक्राझार तामुलपुरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावनो अरुणोदय 3.0 नि गेजेरजों रां मोननो हायैखौ लानानै गोख्रोङै खुद्रियो बेनि अनगायैबो मोनसे भिडिअ समाज बिजोङाव गोसारदों अरुणोदयनि थाखाय एप्लिकेशन फर्म होनायखौ मावख'आव ओरैनो गारसोनानै दोननायनि भिडिअआ कक्राझारनिफ्राय गोसारदों एप्लिकेशनखौ बेखेवालासे ओरैनो गारसोनानै दोननायनि जि भिडिअ बे भिडिअआ दा समाज बिजोङाव जोबोदैनो गोसारदों जनायावबो खुद्रिनाय गरिब दुखुथिया नखरनि आइजोफोरनो अरुणोदयनि रांखौ होआलासे सोरबा थिकादार सोरबा बिजेपिनि दैदेनगिरि 3 थाला बिल्डिं थानाय गारि मथर थानायनि आइजोफोरनोसो होनायनि गोख्रों अजद फोरमायथिनाय बायदिब्ला जनायनि बिजेपिनि दैदेनगिरि दिपेन बर'आनि बिसि सुलेखा कौर जाय सिमेन्ट सापरि कलेजनि लेक्चारार बेजों लोगोसे बिथांमोना पेट्रल पाम्पनिबो बिगोमा आरो 3 थाला बयस हस्टेलबो दङ बिथाङा 1,250 रांखौ लाबोगासिनो दङ नाथाय गरिब दुखुथियाफोर जायफोर बोथिसे मोनजायो बा बोथिसे मोनजाया बिथांमोननो होआखै होननानै गोख्रोङै अजदखौ होयो आइजोफोरा दिनै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बिटिसिआव फैगोन कक्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव फैगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा कक्राझाराव फैगोनखौ लानानै कक्राझारखौ समायना रमायना आर'नाइजों साजायफबनाय जादों बेनि अनगायैबो कक्राझाराव गोख्रों जादों पुलिस प्रशासना ट्रेफिकनि नेमखौबो सोलायदों कक्राझाराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ बरायनो थाखाय साखाफारा गासै बिटिसिनि सुबुंफ्रानो दिनै बिथाङा कक्राझारनि ग्रीनफिल्डआव फैनानै गुबुन गुबुन प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन बिटिसिनिजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन प्रजेक्टखौ बिथाङा बेनिफ्रायनो बेखेवगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव गासै 38 खेब फैबाय बेनि मादाव जोंनि बिटिसि बा कक्राझार जाय फिसा ओनसोल बेयावनो प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा खेबथामै फैबाय जाय गोग्गाथाव होननानै फोरमायथि प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा दिनै कक्राझाराव फैनानै आसामजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन प्रजेक्टफोर जेरै आसाम आरो बिटिसिनि 883 किल'मिटार लामानि थाखाय 3,217 कौटि रांनि जि प्रजेक्ट लामा बानायनायनि बेखौ बेखेवनानै होगोन बेनि अनगायैबो पर्बतजरानि बासबारियाव थानाय रेलवे कच फेक्टरि बेखौ बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवगोन कक्राझारनिफ्राय भुटान फारसे जि खारनाय रेल लामा बेखौ बानायनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवगोन आरो मोननै गेदेर फ्लाइअभार आरो मोननै गेदेर दालां गासै 1,100 कौटि रांनि प्रजेक्टखौ बेखेवनानै होगोन प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा इउएस इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा जानायनि थाखाय गुबुन गुबुन हादराव पेट्रलियामजों लोगोसे गेस सिलिन्डार खम जानायखौ खौरां मोनबाय थानाय जादों जोंनि आसामावबो गेस सिलिन्डार खम जानायनि खौराङा जोबोद गोसारदों जायखौ लानानै आसाम पुलिसनिफ्राय सांग्रांथि फोसावदों आसाम पुलिसनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि जोंनि भारताव एलपिजि गेस सिलिन्डार आरो पेट्रलियामनि गुबुन गुबुन प्रडाक्टफोरा खम जायाखै नाथाय एलपिजि गेस सिलिन्डार आरो पेट्रलियामनि गुबुन गुबुन प्रडाक्टफोरा खम जादों होननानै फोसावदों जायफोर बेबायदि नंखाय फोसावदों बेनि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो आसाम पुलिसनिफ्राय आरो बेबायदि नंखाय फोसावनायनि सायाव सांग्रां जाहोनानैबो बुंथियो आसाम पुलिसनिफ्राय
मा आफां आसाम मा खरसा आसाम जेरैथिंबो सकन्द्रानि दावराव नाथाय सकन्द्राया बेसेबां सैथो बे समाव जों बयबो सांग्रां जानानै थानांगौनि गोनां जानानै फैबाय जों माने नों आरो आं जों गासैबो मानोना जों बबेबा सिनाय मोनै जायगायाव बेरायनो होननानै थाङोब्लाबो जोंखौ सकन्द्रानि सन्देह खालामनोबो हागौ जोंनि सायाव साजा होनो हागौ रायजो राजाफ्रा बेबायदि जाथाया जोंनि आसामाव गोबां जाबोदों जेराव सकन्द्रानि सन्देहआव दाय गैयै सुबुंखौबो बुग्लिनाय बुथारनाय बायदिफोरा जाबोदों फिन बे थासारिया दा जोंनि आसामाव जागासिनो दङ जों गाव गावनि गथ' गथायखौ नोजोर लाखिनायजों लोगोसे बबेबा गोदान जायगायाव थाङोब्ला जोंबो सांग्रां जानानै थानो नांगोन मानोना जोंनि सायावबो सन्देह जानो हागौ थिग बेबायदिनो जागासिनो दङ दासान्दि जोंनि रायजोआव काछारनि सिलचराव मोननै जायगायावबो बेबायदिनो जाथाय जादों सिलचरनि बरखलायाव सानै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय आइजोफोरखौ रायजो राजाफ्रा सकन्द्रानि सन्देहआव हमदों आरो खानानै गाज्रियैनो बुग्लिदों उनाव पुलिसा थांनानै आइजो सानैखौ रैखा खालामफैदों बेनि अनगायैबो सिलचरनिनो उदारबन्दआवबो बेबायदिनो जाथाय जादों सानै सुबुङा हाथायाव गिदिंथिंबाय थानायखौ सकन्द्रानि सन्देह खालामनानै रायजो राजाफ्रा गाज्रियैनो बुग्लिदों बेफोर जाथायनि अनगायैबो दलगावनि टेकेरि गावआवबो गंसे गारिजों हौवा आरो हिन्जावा गिदिंथिंदोंमोन बेखौनो फ्राय 1000सो सुबुंफ्रा ओंखारनानै सकन्द्रानि सन्देहआव होसोदों जाहोनाव हौवा आरो हिन्जावा गिनानै गारिजों खारनायाव गारिया सौग्रावहैदों उनाव रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै बिथांमोनखौ बेंखनदों जाथाय जानायनि उनाव पुलिसा फैनानै बिथांमोनखौ रैखा खालामनानै लानानै थांदों आरो नायबिजिरनायनि उनाव सकन्द्रा नङा होननानै बिथांमोनखौ एंगार हरफिनदों बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायाव दासान्दि सकन्द्रानि दावराव बेनिखायनो सोरनिबा सायाव सकन्द्रानि सन्देह जायोब्ला रायजो राजाफ्रा जाहाथे आयेनखौ गाव गावनि आखायाव लाया आरो पुलिसनो जाहाथे खौरां होयो बेनि थाखाय फोसावदों पुलिसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय बिबान एंगारगोन आरो दिनै बिथांखौ बिदाय होगोन आफादनिफ्राय 25 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि खामानि मावबोबाय दा समय आरो बैसोखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानो सानदों होननानै फोरमायथि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावदि एबसुनि बिबाननिफ्राय आजिरा लानो थाखाय एबसुनि CWCनो आर'जलाइ गथायदोंमोन बे आर'जलाइनि सायाव नायबिजिरनानै दिनै बिदायखौ होगोन होननानै फोरमायथियो बिथाङा जोबथा मेसेजबो होयो बिथाङा जोबथा मेसेज हिसाबै एबसुनि मावथि आरो बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादफोर जायफोर बिथांमोनहा आंखौ खामानि मावनायाव मदद होदों खाबु होदों आरो आंखौ मान होबोदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा बड'फानि सान्थौजों बर' हारिनि थाखाय गोलाव सम आं खामानि मावबोदोंमोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ फोरमायथिबावनो गोनांदि दिनैनि सानाव उदालगुरियाव दिपेन बर' बिथांखौ बिदाय होनो थाखाय बिदाय रेलिबो लादों लोगोसे मिटिंबो लादों ओजोंहाय दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनायनि उनाव राजखान्थि फोथाराव फैगोना रोखा नाथाय बबे दोलोआव फैगोन बे दासिमबो रोखा जायाखै अब्लाबो UPPLआव फैनो हागौ होननानै गोबाङानो सावरायदों नाथाय UPPLआव फैनो थाखाय दिपेन बर'आ दासिमबो सावरायाखै होननानै फोरमायथियो UPPLनि MP रोनगोरा नार्जारिया UPPLनि माधव चन्द्र छेत्री बिथाङाबो UPPLआव बरायो दिपेन बर'खौ दिपेन बर'आ UPPLआव फैयोब्ला जों मोजां मोनगोन UPPL दोलोआबो गोख्रोंसिन जागोन होननानै बुंथियो बिथाङा आसामनि दाब दाब जायगायाव थांनाय साननैसोनिफ्राय अखा हादों आरो फैबाय थानाय समावबो अखा हाबावगोननि इसारा होदों बोथोर बिगियाना गोलाव सम अखा हायैनि जाहोनाव ओनसोलाव हाद्रि बालाजों बुंफबबायमोन जायनि जाहोनाव गोबां बेरामाव गोग्लैनो गोनां जाबायमोन सुबुंफ्रा दा अखा हाग्लायनायनि उनाव गासैबो मिथिंगायानो समायना महर लानायखौ नुनो मोननाय जादों आरो मिथिंगाया थाजिम जादों नाथाय माखासे जायगायाव गोबां बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां खहा जानायखौबो नुनो मोननाय जादों गेदेर गेदेर बर्ड पोस्टारफोरा लामायाव गोग्लैनायनि जाहोनाव थांलाय फैलायाव हेंथा गोग्लैदों बेबायदिनो खायफानि न' बांनि थिं इन्जुर बायदिफोरखौबो गोजान जानथायसिमहालागै बिरखारलांनायखौ नुनो मोननाय जादों बेनि मादाव कार्बि आंलं जिल्लानि दकमकायाव 29 नं राजा लामायाव थानाय गेदेर बर्ड आरो लामायाव गोग्लैसिनदों जायनि जाहोनाव थांलाय फैलायाव जेंना मोननो गोनां जादों बेनि अनगायैबो दिमा हासावआवबो गोबां अन्थाइ गोग्लैदों दिमा हासावनि उम्रांसुआव अखाजों लोगोसे गोबां सारअन्थाइ गोग्लैदों जायजों आबादथिलियाव गोबां खहा जानायखौ फोरमायथिदों दासान्दि आसामनि दाब दाब जायगायाव गोमो गाबनि सांग्रांथिबो फोसावदों IMDनिफ्राय फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै UPPL दोलोनि दाजाबदानखौ UPPL दोलोआ बिसायख'थिनि थाखाय माबायदि थागथियारि जादों बेखौ लानानै फोरमायथिदों MP रोनगोरा नार्जारि बिथाङा MP बिथाङा फोरमायथिदों दि BJP आरो BPF एलायन्स जाबाय होननानै बिधानसभा बिसायख'थिनि सिगां फोरमायथिदों नाथाय UPPLजों एलायन्स बायनायनि दिनैसिमबो अफिसियेलि जेबो फोसावाखै अब्लाबो UPPLआ हारसिङैनो गेलेनो हानाय गोहो दं होननानै फोरमायथियो बिथाङा
थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ गाव हारसिङैनो 6 लाख भट मोननो हादोंमोन जेराव बिपिएफआ 8 लाखनि बांसिन मोनदों नाथाय इउपिपिएलनि 6 लाख भट मोननाया इउपिपिएलनिनोखा इउपिपिएल मानसिफोरानो भटखौ होखानाय होननानै फोरमायथियो बेनिखायनो बे भटआ इउपिपिएलनिखा जेरावबो थाङा नाथाय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ गाव हारसिंनो सोरखार दागोन होननानै बुंथिदोंमोन आरो इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो नांनानै बिटिसिखौ फानबाय होननानै फोसावदोंमोन बे लेखायै बिजेपिखौ गाज्रि मोनग्राफोरा बिपिएफनो भटखौ होदोंमोन नाथाय बिपिएफआ बिटिसि बिसायख'थिनि उनाव मोन 28 मासाव देरहाखांनायनि उनावबो बिजेपिजों लोगो नांनानै बिटिसिआव सोरखारखौ दादों बेनिखायनो बे बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिखौ गाज्रि मोनग्रा बिथांमोनहा बिपिएफआव भट होनाय नङा बिथांमोनहा गुबुन गुबुन दोलोआव थांनो हागौ होननानैबो फोरमायथियो एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों